खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 एप्रिल बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जानो हागौ, रां रुफा आरजिनो हागोन, मोजां सान। बृष राशि। गावनि मोजां मोननायजों मानिबा जाहोनाव नागारलायनो हागौ, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनगोन। मिथुन राशि। नखराव दोहोन दौलत बांनो हागौ, रंजा खुसि थानो हागोन, मोजां सान। कर्कट राशि। समाजनि माबा मोनसे मोजां हाबा मावनानै बान्था मोननो हागौ, मोजां सान जागोन। सिंह राशि। गोरोन्थि हाबा मावनानै साजा मोननांनो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांनो हागौ। कन्या राशि। नोंथांनि लोगोथिनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनानै गावस्रालायनो हागौ, गाज्रि सान जागोन। तुला राशि। गोबावनिफ्रायनो नाजानाय थांखिया जाफुंसारनो हागौ, नखराव सुखु फैगोन, मोजां सान। वृश्चिक राशि। नखराव गोजोन सान्थि फैगोन, नखरनि सुबुंफोरजों गोरोबलायना थानो हागोन, मोजां सान। धनु राशि। मावनो लानाय खामानियाव खहा जानो हागौ, खामानिफोरा आद्रा जानानै थानो हागौ। मकर राशि। गावनि थांखिखौ होसोनायाव लामा आन्दायनो हागौ, गोसोआ बायग्लिगोन। कुम्भ राशि। गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंसारनो हागौ, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन, मोजां सान। मीन राशि। गावनि आंगोजों फान्दायना दोनजानो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।